बे समाव आङो नाग्रासारानि जा खुंनो लानाय बर' थुनलाइ आफादनि आरो दंना दखरा बर' फरायसा खौसे आफादनि जा बोसोरसालिया जथुमा बे बोसोरसालिया जथुमायाव आङो दिनै लोगो मोनदों बिथां सायनासालि बेखेवगिरि नन्दराम बर' बिथाङा भेरगाव जिल्ला डिस्ट्रिक्ट कमिटिनि UPPL नि प्रेसिडेन्ट बे समाव लोगो मोननानै आं बिथांनिसिम आंनि चेनेलनिफ्राय बर' रादाब चेनेलनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। दा बे समाव आं नोंथांखौ लोगो मोननानै दिनै मोननैसो खोथा सोंनो नागिरदों। फैबाय थानाय जितु इलेक्सन जागोन BTC 2020 मायथाइयाव बेयावहाय नोंथांमोना BTC नि जा इलेक्सन बे इलेक्सनाव बोरैहाय इलेक्सन दारायनायनि खोथाखौ सानो? फैगोन 2020 आव BTC इलेक्शनाव UPPL हिसाबै गासै 40टा समस्थियाव जोङो बिजाथि हिसाबै आवगायनो थाखाय जोङो थामथि खालामदों आरो बिनि थाखाय जों बोरैहाय देरहासार जानो हायो जे जोङो आलादायै जोङो UPPL हिसाबै गेलेनायजों लोगोसे जों सोरबाफोर जोंनि दोलोदों गोसो गोरबोदों गोरोबलायनाय दोलोफोरदों जों ज' जानानै बे गेलेनायनि खोथाखौबो सावरायलायदों। दा बेखौ मिरु आफादा जोंहा बेनि बेलायाव सावरायनो थाखाय मोनसे टीम दंखायो। दा बिथांमोना थामथि खालामगोन। दा फैगोन 2020 आव जों UPPL हिसाबै जोङो BTC सासनखौ मोननो थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ भेरगाव जिल्ला हिसाबै मोनबा समस्यायाव जोङो माने स्ट्रिक्टलि खामानि मावगासिनो दङ। बे समावहाय BTC नि जितु चिफ बिथाङा वेलकाम खालामदोंमोन आरो नोंथाङा मोनाबो वेलकाम खालामदोंमोन सीट शेयारिंजों लोगोसे एलायन्स जानायनि खोथा बे समाव मा ना बेखौथ' UPPL आरो BPF नि जितु एलायन्सनि खोथा डिसकासना जादोंमोन। नाथाय बेयाव मिरु कमिटि जोंनि सेन्ट्रेल कमिटि दं आरो BPF नि नेताफोरजों सावरायलायनायाव माखासे जेंनाया सोमजिदों आरो बिथांमोननिफ्राय गोरोबनायखौ जों नुहैयासै। दा बेवहाय जों मोनसे सर्त खालामदोंमोन जे जोङो ज'है जातिखौ अननानै जों ज'यैनो गेलेमारनो सानदोंब्ला दा बिनि थाखाय जोङो मोनसे सर्त खालामदोंमोन। दा बिथाङाबो बुंदोंमोन जोंखौ बुंदों मा माने UPPL खौ नागारनानै BPF आव जमा जानांगोन। जों बुंदों मा जे जों बर' जातिनि सार्थआव जों ज' जागोन। नाथाय जोङो नैबे मोननै आफाद जे राजखान्थियारि हान्जा BPF आबो रेजिस्टार दोलो UPPL आबो रेजिस्टार दोलो मोननै दोलोआबो सिमफायलायनानै ज' जायोब्ला बे मोनसे थि जागोन होननानै बुंदोंमोन। दा बेनि थाखायनो गिबियावनो आदर्श हिसाबै BPF आ गावनि दोलोखौ सिमफायोब्ला जोङो UPPL हिसाबै सिमफायगोन होननानै मिरु आफादनिफ्राय बे खोथाखौ फोरमायनाय जादोंमोन। दा नैबे समाव बुंबाय नोंथाङा गासै बर' जातिनि थाखाय खौसे जागोन होननानै बर' जातिनि थाखाय खौसे जानानै जों इलेक्सन गेलेगोन होनना बे बेसेबां सैथो जे BTD आ बर'निल' नामा? ना BTC ओनसोलाव जे राजखान्थियारि बिथिङाव गुबै बाहागो लानाय माहारिफोरानो जे BTC ओनसोलखौ क्रिएसना सोरनि थाखाय जागोन बर' माहारिजों लोगोसे बे ओनसोलाव थानाय गुबुन माहारिखौबो ज' खालामनानै BTC ओनसोल मोनसे क्रिएसन जादों आरो BTC ओनसोलनि जि राजखान्थियारि हान्जा बेयाव गिबि दैदेनगिरिफ्रानो मेक्सिमाम बर' मानसिफोर दङ आरो बर'जों लोगोसे गुबुन हान्जानि गुबुन मानसिफोर दङ गुबुन सुबुं माहारिफोर दङ। दा बिथांमोना माने गुबुन गुबुन पार्टिफोराव हाबनानै दङ। दा बेवहाय मोनसे आपिल जादोंमोन जे बर' रायजोनि गेजेराव खौसेथि जों जागोन। नाथाय जोंनि बे जितु कमन मिनिमाम जितु एजेन्डा जोंनि साननाय जौगाखांनायनि हाबाफारि राजखान्थियारि बिथिङाव जों बोरै गोरोबलायोबा थि जाहैगोन। दा बे खोथाफोरखौनो माने मेजरलि जों डिसकासन खालामदोंमोन। नाथाय बे डिसकासननि गेजेराव मिरु आफादनि गेजेरजों जे UPPL आरो BPF नि गेजेराव बे गोरोबथायनिखौ जों नुहुरैनि कारना मा बे सर्तफोरा हयथ' गोरोबाखसै। दा बे समाव जेथिया सेन्ट्रेलावबो आरो आसामावबो दा खुंथाया सोलिदों BJP आ जेब्ला नोंथांमोनखौ एलायन्सनि खोथा होगोन अब्ला नोंथांमोना एलायन्स जाहैगोन नामा? ना माने दोलोदों गोरोबलायनाय आदर्श नीतिजों गोरोबलायनाय आरो सीट शेयारिंनि खेथ्रआव जों गोरोबलायनायनि जुदि प्रस्ताबफोर फैयोबा जायखिजाया दोलोदों जों एलायन्स खालामनो थाखाय जोंनि UPPL आ दरजाया खुला दङ। थेंक इउ।